बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मैया थांनाय 9 एप्रिल शुक्रबार खालि 4 एनडिएबि दावहारुफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनानै 11 बोसोर जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एनडिएबिनि 4 दावहारुफोरा मैयानि सानाव जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। मिन्थिनाय बायदिब्ला जोबथेसालियाव जोबथेनानै दोनजानाय 4 एनडिएबिनि दावहारुफोरा फारियै इन्द्र ब्रह्म, लख्रा बसुमतारी, बैसागी बसुमतारी आरो अनसाय बर'खौ गुवाहाटी सेन्ट्रेल जोबथेसालिनिफ्राय उदां खालामना होबाय। मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला बर'नि थामथि गोजोन गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों 4 दावहारुफोरा उदाङाव फैदों होनना मिन्थिनो मोन्दों। जेलनिफ्राय गखांनायनि उनाव एनडिएबि अनसाय बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि राजखान्थियारि नारसिननाय थायोब्ला एनडिएबिनि गासै दैदेनगिरिफोरा जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां जाजोबगोन होननानै। दानिया फैबावदो एआइयुडिएफनि गाहाय दैदेनगिरि बदरुद्दिन आजमल बिथाङा गावनि गासै 18 बिजाथिफोरखौ दुबाइयाव दैथायहरगोन होननानै खौरां मोननाय जादों। नाथाय मा जाहोननि थाखाय दैथायहरगोन बेनि खौरां मोनथ'नाय जायाखै। नाथाय बे खौरांखौ मोननानै गोबांनियावनो सोंथि जादों दि थारैनो बिसायख'थिनि बायनाय आरो फाननायखौ गिदों नामा आजमल साहाबा होननानै। आरोबाव खौरां मोनबावनाय बायदिब्ला बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङाबो गावनि बिपिएफनि गासै बिजाथिफोरखौ क'क्राझारनि मोनसे हटेलाव लेंहरजोबदों होननानै खौरां मोननाय जादों। बे खौरांखौ मोननानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङो दि जेराव बिजेपिआनो सोरखार दागोन बेवहाय एआइयुडिएफ बिपिएफ कंग्रेसआ गावनि बिजाथिफोरखौ गुबुन दाबसे जायगायाव लांनाया फावथिनासो होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियो। दानिया फैबावदो मोनसे दुखुनांथाव जाथाय। सासे हाग्रा रैखाथि बिफाननि जवाना गान्दानि गाग्लोबनायाव जिउ खोमाना लानो गोनां जादों। मानास हायुङारि हाग्रानि बुवापारा रेन्जआव हाग्रा बिफाननि जवान अनिमेष टेकाया रैखाथि होबाय थानायावनो गान्दानि गाग्लोबनायाव जिउ खोमानो गोनां जायो। मख'नो गोनांदि गान्दानि गाग्लोबनायाव जिउ खोमाजानाय सुबुंखौ बजालि जिल्लानि भबानिपुर हालामनि देकापारा गामिनि 34 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं हाग्रा बिफाननि जवान अनिमेष टेकाया थांनाय दानथाम सिगाङावसो जुलि लादोंमोन होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आरोबाव फैबावदो थांनाय 2 एप्रिलाव आसामनि बिटिआरनि सिङाव थानाय तामुलपुरनिफ्राय फोसावजानाय आदिबासी मेथाइखौ लानानै सावरायजादों रायजोजों लोगोसे जायगा जायगा। मेथाइयाव बिसोरनि इसोरखौ अपमान खालामदों होननानै अजद खालामदों गोबां सुबुंफोरा। जुआकिम टुडुआ सुजुनाय मेथाइखौ खनदोंमोन मेरि हास्ताया। नाथाय मेथाइनि जोहै इसोरखौ अपमान खालामनायनि जेबो थांखि गैयामोन होननानै खेंफोरथि होदों मेथाइजों लोब्बा थानाय सुबुंफोरा। आरो मेथाइजों लोब्बा थानाय सुबुंफोरा फोरमायना होयो दि सोदोब गोरोन्थिनि थाखायसो गुबुनथिं थांदोंमोन मेथाइ खननाया। बिब्दि गोरोन्थिनि थाखाय आसामजों लोगोसे गुबुन रायजोनि सुबुं आदिबासी समाज लोगोसे गोबां दोलो गौथुमफोरनि खाथियाव निमाहा बिदों मेथाइजों लोब्बा थानाय सुबुंफोरा। उननि समफोराव बिब्दि गोरोन्थि जानाय नंला होननानैबो बिथांमोना बुंथिदों। दानिया फैबावदो सिआरपिएफनि गोहोगोरा सानजों लोब्बा लाखिनानै तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय खलबारि गोजौ फरायसालियाव 2019 मायथाइनि 14 फेब्रुआरि खालि पाकिस्तानी उदखारिफोरजों फुलामायाव गाग्लोब जानाय मुंख्लं मनेश्वर बसुमतारीनि मुंख्लं खाम्फा बेखेवना होदों। मनेश्वर बसुमतारीनि मुंख्लं खाम्फाखौ बेखेवना होयो मुसलपुर सिआरपिएफ केम्पनि एसिस्टेन्ट कामान्डार बिथाङा। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।